हौवा गारनानै खारदों एबा सोरजोंबा दोनखारलांदों बे खोथाखौ दिनै जोङो मिथिनो मोनदों। हेल' रायजोफोर, आरो मोनसे घटना जालायबाय। हौवा थाखानाय हिन्जावा बेलेग हौवाजों खारलांबाय। बे खारनाया मोजां ना? आरो बे हिन्जावखौ जाय नुदों, आं स्क्रिनाव फन नाम्बारखौ होनानै होखागोन। नोंसोर बेयाव फन खालामनानै खोन्थाब्लानो जाबाय नोंसोर बे हिन्जावखौ बहा नुदों। हौवा थाखानाय हिन्जावा बेलेग हौवाजों खारलांबाय। माने बुहुत भाइरेल जागासिनो दं बे भिडिअ'आ फेसबुकआव। बे माब्लाबाबो मोजां नङा आरोना, हौवा थाखानानै बेलेग हौवाजों हांनाया। जाय बे हिन्जावखौ नुदों नोंसोर स्क्रिनाव नाम्बार होनायाव कल खालामब्लानो जाबाय। ओमफ्राय बे हिन्जावा बेबायदि खारनानैलाय मा मोननो? 9 बोसोरनि गथ' दंखायोमोन बियो। 9 बोसोरनि गथ' दंखायोमोन, ओमफ्राय बियो खारलांबाय। हाबा जाखानाय हिन्जावखि बेबायदि खारो? जुदि बेबायदि खारनोनो लुगैयोबा हाबाखौ मानो जायो? बिनि थाखायनो सानै हसे हाबा जानांगौ। दा बेथ' खारबाय, ओमफ्राय बेखौ जाय नुदों स्क्रिनाव नाम्बार होनाय कल खालामनानै होब्लानो जाबाय आरोना। बेबायदि खारनाया मोजां नङा। आरो जुदि बे रसमा नाममोन, रसमा ब्रह्म। बे रसमा ब्रह्म, नों आंनि भिडिअ'खौ नायगासिनो दंब्ला खोनासं, लाब गैया बेबायदि खारनानै। नोंना नामासो बदनाम जागोन। बानायगासिनो दङ मेरला इउटुबफोराव नोंनि खारलांनाय भिडिअ'खौ। निउसफोरावबो ओंखारगासिनो दङ फेसबुकफोराव। नोंथांमोनाथ' फेसबुक जुदि सालायो नोंसोर पस्टखौथ' नुखाबायानो जानांगौ। बेबायदि खारनाया मोजां नङा। नोङो थाबैनो न'आव फैनांगौ आरोना। बे फन नाम्बाराव सोरबा नुदोंबा बेखौ सोर हौवाजों दङ बियो कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। कन्टेक्ट खालामब्ला फैसा मोनो आरोना। सोरबा नुदोंब्ला एसे मोजां जानानै देखायनोबा बे नाम्बाराव कल खालामनानै आरामैनो खोन्थाब्लानो जाबाय बे हिन्जावखौ नोंसोर बहा नुदों, बे खारलांनाय हिन्जावखौ। हौवा थाखानानै बेलेग हिन्जावजों हांदों। थ' बेनोसै आरोना। सोरबा नुदोंबा कल खालामब्लानो जाबाय। बिनानाव रसमा, आं गोसोखौ जोबोद दुखु मोनदों आरो फोथायनो बहुतानो गोब्राब मोनदों, नङा होमबा? जोंनि कमेडि खालामग्रा एबा सासे मोजां इउटुबार जानानै नों दिनैहाय मा खालामनो सानखो गावनि लाइफखौ?